प्रमोद बर'नि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किप नाय होमब्ला बुजिगोन। प्रमोद बर'आ सासे लाजिनो रोङि सासे थार्ड क्लास बर' जाथिखौ थगायनानै जाग्रा सासे दैदेनगिरि, बड'लेण्ड थगायनानै जाग्रा, दिल्लीयाव फाननानै जाग्रा, फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सल्युसन साइन खालामनानै फैनानै बर'नि सिमां हप्स एन्ड एसपिरेसनखौ दंस खालामग्रा दुनियानि थार्ड क्लास लिडार होनना बुङोब्ला बर' हारिनि फोथाय खेबस' प्रमोद बर'। गोसोआव ला रायजोफोर, प्रमोद बर'आ बुंदों, फर्मार चिफ अफ बिटिसि मिस्टार हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंदों। प्रमोद बर'आ ससियेल मिडियायाव प्रमोद बर'आ ओरैबायदि अस्थादगिरि देखायो, माने गावखौनो वेल नन, माने ब्रेनि स्टाइल, माने इडुकेटेड, माने रावबो गोरों गैया, थारमाने गावल'। प्रमोद बर'आ बुंदों हाग्रामाखौ मा बुंदों नोंसोर मोनथिगौ रायजोफोर? हाग्रामा महिलारि बिथांनाव जेबो एजेन्डा गैयानो, जेबो माने नलेज गैया, जेबो कनसेप्ट गैया, बिटिसिखौ माबायदि सालायनांगौ बिनि जेबो नलेज एन्ड कनसेप्ट एन्ड एक्सपिरियेन्स गैया होननानै प्रमोद बर'आ बुंदों। जुदि नोंथांनाव एजेन्डा जुदि दङब्ला, जुदि पावार दङब्ला, नोंनाव डिजाइन दङब्ला, नोंनि बड'लेण्ड मोननायनि डिजाइना बोरो, नोंनि सिस्टेमेटिकेलि खामानि मावनाया डिभाइड आसाम 50-50 आनटिल आनलेस जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट क्रिएट खालामनो हाया अब्लासिम कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामगोन होननानै प्रमोद बर'आ बुंदोंमोन। बुंदोंना बुङाखै रायजो राजाफोर? कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। ओरै 50 ओरै लान्था बड'लेण्ड ओरै मोखाङाव लिरजोबनानै वी वान सेपारेट स्टेट होननानै प्रमोद बर'आ बुंदोंमोन। बेनो नामा नोंनि एजेन्डाया? दिस इज इउर एजेन्डा? बेनो नामा नोंनि मथ'आ? नोंनि सिस्टेमेटिकेलि खामानि मावनाया बेनो नामा? डेम'क्रेटिकेलि मुभमेन्ट खालामनानै बर' रायजो राजानि जि सिमां दं बेखौ नों दंस'सो खालामदों। नोङो सासे गोख्रों नेतानो दैदेनगिरि, BSc पास जाहैदों प्रमोद बर'आ, आरो प्रमोद बर'आ बुंनानै लायो माने गावनि BSc पासनि जि सार्टिफिकेट आन्दालन खालामनायाव गोमादों होननानैबो बुंनानै लायो। बेफोरखि मोनसे खोथा नामा बियो? प्रमोद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो बेखार, आननेसेसारि खोथा बुङो। रायजोफ्रा रावबो फोथायनो नाङा आरो फोथायखाया। दिनैनि दिनाव जुदि प्रमोद बर'आ सासे गोख्रों दैदेनगिरिब्ला रायजोफोर, आरो सासे एजेन्डा गोनां, आरो जुदि सासे स्ट्रं दैदेनगिरिब्लाना, जुदि सिस्टेमेटिकेलि जुदि खामानि मावदोंमोनब्ला, सासे भिजनारि लिडार होननानै बुंनानै लायो। इउपिपिएलनि माखासे ओरैबायदि लासिं सिं दुखु नांथाव आरो ब्लाइन्ड सापर्टार्सफोर दं, बिथांमोना बुङो प्रमोद बर'आ सासे बर' जाथिनि सासे गोख्रों दैदेनगिरि, नेता, भिजनारि लिडार होननानै बुङो। नङा रायजोफोर, प्रमोद बर'आ भिजनारि लिडारबो नङा, फ्रिडम फाइटारबो नङा, आरो आन्दलनकारिबो नङा। सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै प्रमोद बर'आ गावनो खालामदों, आन्दलन खालामदों, लामा जथेदों, रेल लामा जथेदों, बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोनथिगौ। नाथाय जुदि एजेन्डा गोनां, जुदि सिस्टेमेटिकेलि इनिसियेटिभ लानानै खामानि मावबोदोंमोनब्ला प्रमोद बर'आ फैयै फैनानै ग्रेजुवेटलि जों मा नुनो मोनखो? व्हाट वी हेभ सिन रायजोफोर, जों मा नुनो मोनखो? अनलि जों नुनो मोनबाय प्रमोद बर'आ गावल' चेन्ज जादों, बाट बाव जेबो सोलायनाय गैया। टिल टुडे देयर इज नो चेन्ज, अनलि प्रमोद बर'आल' चेन्ज जादों, बाव जेबो गैया। रायजो राजाफोरनि जेबो सोलायनाय गैया। स्ट्रं जुदि दैदेनगिरिब्ला प्रमोद बर'आ दिनैनि दिनाव बेबायदि जानो नाङामोन। नंगौना नङा रायजोफोर? कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। आरो नों बेबायदि जानो नाङामोन प्रमोद बर'। नोंनि एजेन्डाया बोरो? वेयर इज इउर एजेन्डा मिस्टार प्रमोद बर'? नोंनि एजेन्डाया बोरो? दिनै पावाराव फैबाय, पावाराव फैनानै रायजो राजाफोरनो माबायदि कमिटमेन्ट होआमोन नोंलाय? बोरो नोंनि एकर्डजों मोनफानाय गिदिर गिदिर इउनिभारसिटि, गोदान इउनिभारसिटि बानायगोननो, NIT बानायगोननो, मेडिकेल कलेज बानायगोननो, गोदान निउ इनफ्रास्ट्राक्चार फाउन्डेसन खालामगोन, इस्टाब्लिशमेन्ट खालामगोन होनना बुंनाया बोरो? बेनो नामा नोंनि एजेन्डाया? मोनसेबो दिनैसिम प्रमोद बर'नि जि एजेन्डा बे गासिबो जाजोब्बाय बेखार रायजोफोर, आरो जानायबो नङा, आरो बेबायदि जागोन होननानै एक्सपेक्टबो खालामनो नाङा। बिकज बिसिनि खोथा बुंनायानो गासिबो नंखाय, आननेसेसारि।
गासिबो थगायजोबनाय एभ्रिथिं इज फेक आनबिलिभेबल रायजोफोर आनएक्सपेक्टेड बिथांमोननि खोथाखौ फोथायनाय माने बुरबक जानाय सिदा खोथा दिनै हाग्रामाखौ बिसोरा बुङाबानो दिनै माने ओंखाम खहाबा मानो होनना बुङोब्ला 17 इयार्सनि खोथा बुङो 17 इयार्सआव जेबो डेभेलप जायाखै जाजोबदों लोंजोबदों लाइक देयर अनलि जेबो गैया देयर इज नो सेन्स गावसोर जाजोबदों बिपिएफआ बेबायदिल' बाट रायजोनि जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै बिथांमोना बेबायदि बुङो एटसेट्रा वाटएभार बेबायदि खोथा बुङो दिनै जायनि थाखाय नोंसोरो रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनो थाखाय नोंसोरो दिनै फैदों सोरबा हाग्रामाखौ क्रिटिसाइज खालामनांगौनि दरखार गैया बुजिबाय लाजिनांगौ दिनै नोंथांमोना रायजोखौ सिबिनो फैदोंब्ला रायजोनि खामानि माव आदारवाइज जुदि रायजोनि खामानि मावनो हायाब्ला रिजाइन होनानै जिरायनानै दलद सिरि था हाग्रामाया सासे गोख्रों दैदेनगिरि नंगौना नङा बेखौ रायजो राजाफ्रा मोनथिगौ आरो प्रमद बर'आ गोख्रों दैदेनगिरि नंगौना नङा बेखौ दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा मोनथिगौ हु इज प्रमद आरो हु इज हाग्रामा महिलारि डिफारेन्सआ मा बिसोर सानैनि गेजेराव डिफारेन्सिएसना मा बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बयबो बुजिगौ एबा मोनथिगौ दिनै नोङो जुदि सासे भिजनारि लिडारब्ला गोख्रों दैदेनगिरिब्ला इसिबां अस्थादगिरिब्ला इसिबां गोरोंनो नोङो प्रमद बर' शान्ति सुक्ति खालामनानै आफ्टार साइनिं पिस एकर्ड फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ सलुसन साइन खालामनानै एनडिबिफोरनि केसआनो जोबदों ना मायानो जोबदों बे जि दफायाव लिरनाय प्रमद बर' जि मेनसन खालामनाय क्ल'जआव दफायाव बाव हाइनास आरो नन हाइनासखौ नों मानो लिरनानै लाबोआ जेनेरेल एमनेस्टिनि मोनसेबो लिरनाय गैया बाव नोंसिनि जि दफायाव मानो लिरनानै लाबोआखै गोदो जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा 2003 आव बिटिसि एकर्ड खालामदों बे बिटिसि एकर्डनि जि दफायाव लिरनाय दं जायखौ which is known as मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट MOS बाव लिरनाय दं जेसेबां बिल्टिफोरनि हाइनास आरो नन हाइनास whatever जेसेबां केस दं बे गासिबो बे एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो उइथ दिस एकर्ड होननानै बिथांमोना बुंदों रायजोफोर खोनासं माने बे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव गासिबो बिल्टिफोरनि जेसेबां केस दं गिदिरानो जा बा फिसायानो जा एनि काइन्ड अफ बे केसआ गासिबो डिसमिस जानांगौ बेबायदि होननानै बिथांमोना बाव लिरनानै लाबोदों बाट आनफर्चुनेट खोथाया बिसोर रायजोफोर प्रमद बर'आ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बिटिसिनिफ्राय देरसिन एग्रिमेन्ट जाहैदों नर्थ इस्टआव माने बेनो देरसिन ओरैबायदि गिदिर एकर्ड खालामबाय नोंसोर गियाननि खामानि मावबाय होननानै माखासे इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबिफ्रा प्रमद बर'खौ बुंदों जाहैदों दिनै इफ बिटिआर एकर्डआ जुदि पावारफुलब्ला मर फाइनेन्सियेल मर एडमिनिस्ट्रेटिभब्ला दिनैनि दिनाव प्रमद बर' नों मानो इउटिलाइज खालामनो हायाखै मानो लिरनानै लाबोनो हायाखै जि बे दफायाव जेसेबां एनडिबिफोर दं जेसेबां फाउन्डार अफ एनडिबि नट अनलि फाउन्डार अफ एनडिबि जेसेबां केडार्स एन्ड लिडार्सफोर दं बिथांमोना बे पिस एकर्डनि गेजेरजों गासिबो जेनेरेल एमनेस्टि मोननांगौ होननानै प्रमद बर'आ बाव लिरनानै लाबोनो हायाखै आरो हाग्रामा महिलाखौ बियो दिनै खोथा बुंनो फैदों हाग्रामाजों नोंजों बहुद डिफारेन्स दं मिस्टार प्रमद बर' नोंहा सोलोंनांगौ बहुद दंबावो इउ हेभ टु लार्न मेनि थिंस मिस्टार प्रमद बर' नोंथाङा सोलोंनांगौ गोबां दंबावो बेकार आननेसेसारि खोथा बुंनानै जेबो लाब गैया दिनैनि दिनाव रायजो राजाफोरखौ सोर माबायदि थगायदों दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसि ओनसोलनि एबा बिटिसि हालामनि रायजो राजाफ्रा गोबां मिजिं सिमां सुजुदोंमोन गोबां एक्सपेक्टेसन खालामदोंमोन बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो ग्रथ डेभेलपमेन्ट जासिगोन गोबां इक'नमिकेलि फाइनेन्सियेलि गोबां जोंहा माने फारफ्रामथिंनिफ्राय साराउन्डिंस जोंहा जौगानाया फैसिगोन होननानै जोंनि रायजो राजाफ्रा गोबां सिमां मिजिं सुजुदोंमोन नाथाय जों नुनो मोनबाय दिनै एट प्रेजेन्टलि बाव जेबो सोलायनाय गैया रायजोफोरनो जेरैबायदि प्रतिश्रुति जेरैबायदि कमिटमेन्ट जेरैबायदि एसुरेन्स होदोंमोन दिनैसिमबो बिथांमोना फुलफिलमेन्ट खालामनानै होनो हायाखै बाट रायजो राजाफोरजों बिथांमोना ससियेल मिडियायाव पलिसि मेकिं खालामनानै ओरै बुङो ओरै बुंहोयो बाट जेबो गैया सिङाव ओरैबायदि इउ पिपलआ उइकनेस ओरैबायदि दुरबल जेबो गैया सिदा खोथा दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनि जेबो उन्नयननि खामानि मावनो हायाखै नाथाय 17 बोसोरनि खोथा बिथांमोना बुंबाय थायो नोंसोरथ' मोजांसो खामानि मावनो फैदों मावदोब्रा जायनि थाखाय दिनै हाग्रामाया सरखार दानो हायाखै नोंथांमोना नुबाय
मानि थाखाय दानो हायाखै रायजोफ्रा गाज्रि मोननायनि थाखायसो दानो हायाखै नोंथांमोना होननानै बुंदोंना नङा होमबा दिनै रायजोफ्रा नोंसोरखौ सापर्ट खालामदों बाट नोंथांमोना फुल मेजरिटि मोनाखै हाग्रामायासो मोनदों बेखौ बयबो मिन्थिगौ बे सिदा खोथा बिजेपिनि अननायाव बोरैबाफोर नोंथांमोना जि सरकार फर्म खालामनो हाबाय बेनो ओरैबायदि नोंसिनि थाखाय लाखि बेनो फार्स्ट बेनो लास्ट आफ्टार 2 इयार्सनि उनाव जिर' मिस्टार प्रमद बर' नोंथाङा एजेन्डानि खोथा बुंना लाब गैया नोंथांनि जि खोथा बुंनाय गासिबो मिनिंलेस बेसलेस स्पिचलेस एभरिथिं इज आनबिलिभेबल बेकार लाजिनांगौ नोंनि एजेन्डा लानाय नोंनि जि सिस्टेमेटिकेलि खामानि मावनो नागिरनाय गासिबो फ्लपजोब खामानि गैया जिर' हाग्रामाया सोलायनो आननेसेसारि खोथा रायलायो हाग्रामाया लेखा रोङा जाहैदों बुरबक जाहैदों हाग्रामाया नों इसिबां सैथान मानसिया मानोथो दिनै बेबायदि बर' जाथिनि सिमांखौ मानोथो दंस' खालामखो व्हाट इज पिस एकर्ड व्हाट डु इउ मिन बाय फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ सल्युसन बिटिआरआ माखौ होनो व्हाट इज बिटिआर मानो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै बिनि फिननायखौ हो बिटिसिबो गैला होनना बुङो बिसोर लाजिनोबो रोङा प्रमद बर'आ रायजोफोर एजेन्डानि खोथा रायलायनो प्रमदआ फैदों जुदि नोंनाव एजेन्डा दङब्ला बर' हारिनि जुदि नोंनाव साननाय दंमोनब्ला नों बेबायदि खालामनाय नङामोन साडेनलि बेबायदि एकर्ड खालामनानै बेबायदि थगायनाय नङामोन नों बुजिबाय बड'लेण्ड आन्दलननि थाखायसो नोंखौ सापर्ट खालामदोंमोन रायजोफ्रा प्रमद बर' बेखौ गोसोआव ला बुजिबाय जिन्दिगिबो नोंखौ आरो 2 बोसोरनि उनाव रावबो सापर्ट खालामा बे सिदा खोथा मानो नों माबायदि थगायदों बेखौ साननानै नाय मोजां सान मोजां थिंकिं खालाम मोजां डिपलि सान बर' हारिनि सिमांखौ नों माबायदि दंस' खालामदों नों बिनि फिनजाथायखौ सानसे नों मोनगोन one day you will get the benefit Mr. Pramod Boro but the real time doesn't come yet lots of time it will come in your life one day सानसे फैगोन नोंनि लाइफआव बर' जाथिनि सिमांखौ दंस' खालामनाय एनिवे लोगोफोर जोबथारनायाव आं नोंथांखौ आपिल खालामो नोंथांमोना बयबो सांग्रां जानाया मोजां लोगोफोर थेंक इउ स' माच